बिटिआर खुंथाय बिफाना बिटिआर ओनसोलाव जिउ खांनाय सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय आरो बिटिआरखौ आबुङै जौगाहोनो जेब्लाबो थियारि। आरो बेनि गेजेरावनो बिटिआरनि गाहाय आरो इउपिपिएलनि गाहाय मुस्रि प्रमद बर'नि बिथोनाव मोनसे जुनिया बिथांखि। बिटिआर खुंथायनि गाहाय बिथांखिफोरा मोजाङै बाहायजादों ना जायाखै आरो बिथांखिफोरा गुबै मुलाम्फा मोनग्रानिसिम सौहैदों ना सौहैयाखै बेखौ नायदिंनो आरो थि खालामनो थाखाय मोनफ्रोम बियाबाव खुंथाय बिफाननि थान्दैफ्रा दावबायहैदों। गुबै थांखिफोर। इउपिपिएल बिजेपि जिएसपिआ बिटिआरआव लाबोनाय सोलायथायनि सोमोन्दै रायजो राजाखौ मोनथिहोनाय। बिटिआर खुंथायनि गाहाय बिथांखिफोरखौ रायजोफोरनो दिन्थिफुंनाय। खुंथाय खान्थिजों लोब्बा थानाय गासै मावख'गिरिफोर मावदांसाफोर बाहागो लागिरिफोरनो बिबानफोरखौ थियै बोखावना होनाय। गाहाय बिथांखिफोरखौ जाफुंसारै मावफुंनो थाखाय आरजाथाव बिथांखिफोर थियारि खालामनाय। आरो बेनि थाखाय गुबुन गुबुन खुंथायारि मावख'गिरिफोर आरो सरकारि मावख'गिरिफोरजों दाजानाय मोनसे थान्दैफोरनि हानजाया गासै मोनबा बियाबाव नुजाथिहोयो। बिटिआर खुंथायनि जाफुंसारनाय जुनिया जाफुंसारनाय बिथांखिफोरनि सोमोन्दै भिडिअफोरनि गेजेरजों दिन्थिनायनि उनाव गाहाय बिथांखिफोरनि मावनाय इयुननि बिथांखिफोर आरो बाहागो लागिरिफोरनि बिफावनि बागै मोनसे रायजो राजानो गुवारै फोरमायनाय जायो। लोगोसे बिटिआरनि गाहाय बिथांखिफोरनिफ्राय मुलाम्फा मोननाय गुबुन गुबुन मुलाम्फा मोनगिरिफोरा बे हाबाफारिनि गेजेरजों गावनि जिउखौ सोलायहोनाय सल' एबा जाथायनि सोमोन्दै फोरमायो। जों गामि बहुत अन्डरनिफ्राय फैनाय जोंहा बिदि अपरचुनिटि मोना जोङो जे कचिं लानो हानाय जोंहा खेमता गैया आरो बेखौ अपरचुनिटि होनायनिफ्राय आरोबा गोसोनिफ्राय सारियाव आं थेंक इउ जासिबाय। बिटिआर सरकार বিনা পয়সায় ফ্রি কোচিং জয়েন করি আৰু এনেকৈ যদি চলি থাকে আমাৰ বিটিআৰটো আগত যায় বহুত ডেভেলপ হ'ব। আজি ছাৰসকলে যিটো নেকি 3 বছৰ বিটিআৰৰ বিষয়ে যিবিলাক আঁচনিৰ কথা বুজালে জনালে এইটো জানি শুনি বহুত মনটো উত্তেজিত হৈছে। কিয় যে আমাৰ যিটো নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখাৰ মহিলা যিসকলে আছে এইবিলাক আঁচনি বিচাৰি ফুৰে কিন্তু তেওঁলোকে সেইটো বাটটো পোৱা নাছিলে। हाबाफारिनि सिङाव जुनिया सोंनाय फिन्नायनि खोन्दोबो दं जेराव बिटिआर खुंथायनि गुबुन गुबुन बिथांखिफोरनि सोमोन्दै सोंनायनि फिन्नायखौ सोंग्राफोरनो गोरलै आदबजों बुजायनाय जायो। 2 डिसेम्बराव जागायनाय बे हाबाफारिया 9 डिसेम्बरसिम सोलिबाय थागोन। बिटिआर खुंथायनि मिजिंआ बेनोदि गाहाय थाखोनि सुबुंफोरखौ सरजाबनाय बे जुनिया मावथांखिया सरकार आरो रायजोनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि अनगायैबो सरकारि बिथांखिफोरखौ 100% जाफुंसार होनायखौ रोखा खालामगोन जायनि गेजेरजों सुबुंफोरा मुलाम्फा जागोन बिटिआरखौ जौगाहोगोन। सुबुंनि जौगानाय बिटिआरनि जौगानाय सोरगिदिं जेरावबो गोजोन आरो जौगानायल'।